ready जाजोब्बाय Gian ready जाजोब्बाय ready जाजोब्बाय अबे थांनो नागिरदों जों दुब्लि बारियाव मा खालामहैगोन औ खन्था लानानै जावगोन औ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय जोंहा दिनै माइ गायजेननाय सान बेनि थाखाय बाथौसालियाव जोङो सोरजिगिरिनाव जों बोर बिबाय जाहाथे मोजाङै मोजां गायफुंनो हायो दा बिदिब्ला जों माइ गायजेननो थाखाय ओंखारनाय जाबाय माइ गायजेननोसै जोंहा दा बिदिब्ला नोंथांमोना जोंनि माइ गायजेननायखौ जाहाथे फारियै नायलांबाय थायो आरो जोबजासे माबायदि जालाङो माबायदि माइ बेखौ जाहाथे नायलाङो आं बेनि थाखायनो नोंथांमोन बयखौबो खावलायनाय थाबाय दुब्लि बारियाव सफैबाय गायनो जुरिसिगोनानो दिनै फार्स्ट माइ गायजेनगोन जों न'नि गोजा फैग्रोबाय जों सानैजों गियानबो फैदों माइ गायोनो गियानाबो गियान हाय औ जोंना गियानाबो माइ गायनो फैदों बेनिफ्राय खामला दङ खामला लाना फैबाय सफैबायानो खामलायाबो दा जों गायनायखौ जुरिलांबाय थानोसै जों माइ गायजेननायनि नामाव सोरजिगिरिनाव बोर बिगोन जाहाथे मोजाङै मोजां माइ गायनो हायो आरो जाहाथे मोजाङै मोजां आबादा मोजाङै जायो बेनि थाखाय जों सोरजिगिरिनाव बोर बिनानै गायनो जुरिजेनगोन न'आवबो गोबां मानसि दंब्लाबो माइ गायग्रा मानसियानो गैयाना बेनि थाखायनो खामलासो होगोन नै दिनै सासे बेल' गायफागोन खामलाया मैयानो फुदों बेनिफ्राय नै दिनैनिफ्राय गायनो सुरु जाबाय बिदि गायबानो जायो बिदिबाथ' जायो बसाया बांद्राय बावसो नोंसो साबा बसाया नोंथांमोननिथिं माबायदि गायो मिथिला जोंनियावथ' रनजित गायोना बांसिन ओंखायनो एसे गुबुं गायो मानोना रनजितआ बांद्राय गोजौ जाया बेनि थाखायनो गुबुं गायबाबो जेबो नङा रनजितआ दस्रा माइसालि माइबाथ' गायनो हाया बिदि खिन्थु रनजितखौ गुबुं गायनो हायो फैगोन दे ग्रों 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 नै दा खोथियाखौ फुगासिनो दङ दा बिसोरो नांगौसेबांखौ फुगोन मानोना सिगांनिफ्रायनो फुनानै लाखायाबा गायनायाव दिगदार जायो दा फुगासिनो दं खामलायाथ' दा खामलासो होनाय जादों मानोना न'आवबो एथबां मानसि गैग्रा गायनो फुनायनि थाखाय दा बेनि थाखायनो खामला होबाय नोंथांमोना साननो हागौ जे खामलायाबो मोनो गोसोबायदि मोनो नाथाय बिदि नङा जोंनि गामियाव जोंनि बे एरियायाव खामलायाबो थोला गोबां खाथि खालानि मानसिफोरखौ लायनो गोनां जायो नाथाय जोंनियाथ' नोंसोर नोंथांमोना खोनायोबा आसरित सानगोन मानोना जोंनि जाय माइ गायग्रा फुग्रा बिसोर जायखौ नुदोंना बे माइ गायग्रा फुग्राफ्रा जोंनि न'निफ्राय गासै 20 किल'मिटार गोजानाव थांनानैसो लाना फैनाय
दा बिथांमोनखौ जों बोसोरब्रै बोसोरबासो समनिफ्रायनो लायै लायै गायफैगासिनो दं मानोना बिथांमोननिया नैबे सिजोनाव गायथ'नाय जाया एसे उनाव गायनाय जायो दा बिनिखायनो जों बिथांमोनहा सान्दुं गोसायाव थाग्रा न'आ बे ओरैजाय गायफैनो सम मोनो रेस्ट हाउस जोंनि दुब्लिबारिनि जों बानायबाय बेवहायनो जाग्रा साहा आरि दोनबाय जों दाना दंफां सायाव दसे थाहैसै नङाबा बिराद गरम दंफां सायाव जों दसे थाहैसै फै ओइ बाननोसैलाय बाननाय खालायबा बाननोसैलाय बेखौ लांनांगौ बैसिम जाखाबाय आङो हां गलायलायनाय साजोबखाबाय मैया खनबा 6 बार रोगानायनि हाबि साजोबखानाय दा जोंनि जानायखौ नङा जाबाय माथो जाखो सेल सेला जाखाबायनो बेवहाय नोंखौबो खेबनांगौ मा एसे नाहरदो मा एसे हाबाब ओरैनोबा नै हाला फाफ्लिया हाला मैया बोरै गाबायना गियाना मालाय मेथाइ जादों मुरि जादों गियाना मुरि औ दे बिराद सान्दुं गरमथार बै आदा लामायाव नायदो दैया ओरैबो मोनदों नोहाय जेरै मेरे आजावलाबाय बाहाग मोननायाव मोननाय आखाइखौल' फोलाव मोनजोबबाय सान्दुं दुंनायनि गरम जानायखौ होखारनो साहा लोंबाय नै गुदुंनि सायाव गुदुं आं लोंला लोंदो आंलाय थायो गाव होनांजानो गिदोंगोनलै आंलाय थायो साहा बिस्कुटलै ओरैजाय आयदै माबायदि समायो नायना न'खौ बिल्डिं जोबोद खस्थ'खा ओरैबायदि दिनै बायदि सान्दुं जाखायाखै बे गायगिरिमोनहा सोरबा आब' सोरबा बिबोनानाव जानाय सोरबा बेवाइ जानाय दा बिथांमोनहा खस्थ' खालामनानै गायदों नै दिनैथ' बिराद सान्दुं गोसामोन खस्थ' खालामनानै दिनै बिराद खस्थ' मोनबाय बिसोर गायनायावबो मानोना ओरैबायदि सान्दुं बे आरो बिथांमोन गोजानबाबो गायफैनो हानायनि जाहोनानो जाहैबाय बिथांमोननि जायगा बे जायगायाव नै बे सिजोनाव माइखौ गायथ'नाय जाया एसे उनावसो गायथ'नाय जायो दा ओंखायनो बिथांमोनहाबो ओरैनो बे समाव ओरैनोसो थायो गायनाय फुनायनि खामानिया जाथ'वा एसे उनाव जायो नालाय बिनि थाखायनो बिथांमोनहा सम मोनदों दा बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ लायनानैसो गायनो मोनदों दिनैनि देग्लायल' लायदों बे नङा बिथांमोनखौ लायनाया गासै
5-6 बोसोरसो जाबायानो बिसोरखौनो लायै लायै गायफैनो गोनां जागासिनो दङ मानोना जोंनियाव खाथि खालायाव थोनो नागिरा खामलाफ्रा थोनो नागिरा बिनि थाखायनो जों गोजानावबाबो लायनानै गायफैनो गोनां जायो। सानसुआव बिराद सान्दुंमोन दा अखाया एसे बेलासिनायखाय ओरैबायदि गायनो मोजां जादों दासो मुजिदों ओजोंआनो सिखारनाय टाइम जाबाय दहाय हां गलायनाय सैमा हां लानाय खाथियाव थाबानो सैमा हां लानाय बायदि खोनायोमोन बेखिनि समाव बयबो गावबागाव गायनाय फुनाय जायो बिनि थाखायनो नांगौ बायदि मोननो हाया गायग्राफोरखौ दा बिनिखायनो जों लायनो गोनां जायो दा नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामो आं बेनि थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायो बिनि थाखायनो आं आरोबाव खनसेबाव गुरै नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय दिनैनि माइ गायजेननाय भिडिअआ बेखिनिनोमोन नोंथांमोनहा भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोना जाहाथे इयुनावबो भिडिअखौ नायलांबाय थायो आरो आंखौ थुलुंगा होयो बिनि थाखाय खनसेबाव खावलायबावनानै नै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बाय बाय।